बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 8 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ तामुलपुरनि बगाजुलियाव हानि पाट्टा फोरमान बिलाइ राननानै होदों बिस्वजित दैमारि। बिथाङा बगाजुलियाव 48 बोसोर रायजो जाबोनाय थागिबि बर' सुबुंफोरनो सेडुल ट्राइब एन्ड आदार्स आरो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि गेजेरजों मैया हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों मन्थ्रि बिस्वजित दैमारि। बिथाङा मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव रायजो जाबोनाय गं 1000निबो बांसिन नखरफोरनो खम समनि गेजेरावनो हानि फोरमानलाइखौ राननानै होगोन होननानै मिथिहोदों। नेमखान्थि बायदियै मैया गं 8 नखरफोरनो हानि बे फोरमान बिलाइखौ मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा गिबियै राननानै होनाय जादों। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ गुवारै सावरायनाय जादों। सासे बर' आइजोनि बाखनायथाव खामानि सासे बर' आइजो नितु बसुमतारी बिथाङा गावनि अनजालु फिसाय प्रदीप बसुमतारी बिथांनो गावनि लिभारखौनो होदों। जिउआव बिथांमोननि बेफोरबायदि सोमोनांथाव अनलायनाय बुजिलायनायखौ नुनानै थारैनो समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। आथिखालनि मुलुगा जिबायदि सोलिगासिनो दङ, ना सिख्ला ना सेंग्रा, ना बिसि ना फिसाय, सोरनिबा बिसिया गथ' गारना सोरबा हौवा सेंग्राजों आरो सोरबाया बिसि गथ' गारना सोरबा हिनजाव सिख्लाजों लाना खारनाय गोसोलायनाय, बेबायदि समावनो बर' आइजो नितु बसुमतारी बिथांखौ बाख्नायनो राव गैया। चिरां जिल्लायाव दासिमबो सोलिगासिनो दङ सासेल' फोरोंगिरिजों फोरोंथाय। चिरां जिल्लानि मारुपारा गुदि फरायसालियाव सा 13 फरायसानि सोलायै सासेल' फोरोंगिरिया फोरोंथाय होदों। चिरां जिल्ला एबसुआ फरायसालिनि गाज्रि थासारिखौ नुजाथिनानै खौरां लाहैदों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। निउ बङाइगाव स्टेशनाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। खोला भारतनि धनुष थम्पमनिफ्राय 32.46 किल'ग्राम गान्जा हमदों आसाम रेलवे पुलिस बिफाना। एन.के. हारिमु आफाद आरो लावखाता ददरे हारिमु आफादनि बानजायनायाव चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव बारदै सिख्ला मोसानाय मावबादा खुंफुंनाय हाबाफारियाव फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। कसुगाव ब्लक बि.पि.एफ दोलोनि गोख्रों थांखि कमल सिंह भि.सि.डि.सि नि मासिगिरि अलिभार नार्जारिखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायदों। माखासे बेरेखा खामानि मावनायनि जाउनाव अलिभार नार्जारिखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना मिथिहोदों। गसाइगावआव गोदानै बेखेवदों नेक्स्ट रेंक आसाम मुंनि मोनसे कचिं सेन्टार। गसाइगाव ओनसोलनि फरायसाफोरा गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि आनजादफोरजों लोगोसे निट, जे.इ.इ आरो आइ.आइ.टि बायदि आनजादफोरनि थाखाय बे कचिं सेन्टारनि गेजेरजों साखाफारा जानो हागोन होनना मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय सनापुरनि राजालामायाव गारि जाब्रबथायाव बिमा फिसाजोनि जिउ खहा जानांदों। बेदर बायनानै स्कुटिजों बिमा फिसा न' फारसे फैफिननायनि समाव सनापुरनि लालमाटिनि 27 नं हादोरारि राजालामायाव गोबारै खारनाय बलेर' गारियाव सौग्रावनायाव बिमा फिसाजोनि जिउ गोमादों। जिउ गोमानाय आइजोनि मुङा नीलाक्षी इंती आरो फिसाजोनि मुङा आदित्य रांहां होनना मिथिहोदों। AS09J4494 नाम्बारनि बलेर' गारिया गोबारै AS01GU 8951 नाम्बारनि स्कुटियाव सौग्रावनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो होनना खौरां मोननाय जादों। बे जाथायाव बिमा फिसा सानैबो जायगायावनो जिउ गोमायो लोगोसे बलेर' गारिया जारबातानिफ्राय जागिरद फारसे थांदोंमोन होनना खौरां मोन्दों। तामुलपुरनि बगाजुलिनि रायजोफोरनि थाखाय मैयानि साना गोजोनथाव सानमोन। मैयानिफ्राय 48 बोसोर रायजो जाबोनाय बगाजुलिनि थागिबि बर' सुबुंफोरा हानि फोरमान बिलाइखौ मोननो हादों। लोगोसे ओनसोलनि जेंना जेंसिखौ मावफुंना होनो थांखि लादों मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। बियो 1979 आवनो बेवहाय मानसिफ्रा बे नागालेण्ड बर्डाराव दावराव दावसि जाबा नागालेण्ड बे माने रेंमां बिनिफ्राय फैदोंमोन आरो बेवहाय सेटेल जानानै दंमोन। नाथाय बिसोरनि हाया जायाखैमोन। दा शेड्युल ट्राइब्स एन्ड आदार फरेस्ट डुवेलार्स एक्ट बिनि गेजेरजों बे हाखौ
माने दिनैनिफ्राय 8 बोसोर सिगाङावनो होनाय जादोंमोनब्लाबो जमा बन्दिफ्रा जायाखैमोन टेक्सखौ लायाखैमोन ओंखायनो अफिसियेलि बायदिसिना खामानियाव हानि डकुमेन्ट्स देखायनो हायाखैमोन दा बेयो गासिबो प्रसेस जाजोबनानै जमा बन्दी होनो हानाय जाबाय बेखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय 1001 न'खर 1001 न'खरा दा गासिबो जाजोब्बाय बेवहाय आरो 20 न'खरसोनि एसे कागज पाति बायदिसिनानि एसे गलमाल दं बेयो दानसेसोनि गेजेराव जाजोबसिगोन ओंखायनो बगाजुलिनि मानसिफ्रा दा हा हुनि बेलायाव जेबो जेंना गैला दिनैनिफ्राय जेंनायाथ' कमन बेखौ नायनि मा खालामनो हायो दा अलरेडि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे प्रप'जाल लादों गतिके बेजों जुदि थिग जायो जागोन दैनि जेंना बेयाव माखासे गतिके बेवहाय दैनि थाखाय आङो थाबैनो सार्भे खालामनो नागिरदों लामा दालां मोनसे इम्पर्टेन्ट दालां बेवहाय फैनाय बेखौ जों अलरेडि सार्भे खालामखाबायबो होनदों दा दंना गैया खबर लानानै बेखौ जोङो प्रप'जाल होनो नागिरदों जाहाथे फैगौ बोसोरसोनिफ्रायनो बे लामानि खामानिया जायो बिनि उनाव बान्दो दं माइ गायग्रा बेखौबो जों थाबैनो एग्रिकालचार आरो इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय टेक आप खालामगोन हादोरसा नाङैनो गुदि फोरोंगिरि गौथुमनि दुंहाव बेरेखा उदालगुरि जिल्ला कमिटिनि दैदेननायावबो 1 घन्टा धरना हाबाफारि लादों मैया SRD फोरोंगिरिफोरनि बेथन SNS पार्स राहानि सोलायै ट्रेजारिनि दारै बेथन होनांगौनि दाबियाव 1 घन्टा बेरेखा धरना लादों हादोरसा नाङैनो मावखुलिनि आन्दाराव गाहायाव फैनानै जोङो धरना होनो फैदों माने धरना होनो फैनायनि आन्दारावनो जोंहा माने SRD होननाय मोनसे माने दाख्लै बावैसो जोङो टिचार्स एपइन्टमेन्ट होदोंमोन जाय टिचार बिथांमोना कन्टेक्सुअल बेसेबांबा बोसोर मावबाय गिबियावनो जोङो बिराद गोदान मोनसे दुखुनांथाव मोनसे जारिमिन दङ बिथांमोननि फार्स्टआवनो जोङो खायसे फोरोंगिरिफ्रा माने 8 मास माने 8,000 थाखा लानानै बिथांमोना 2.5 बोसोर 3 बोसोर साख्रि मावदों बिनि उनाव बिथां 2.5 बोसोर 3 मास मावनायनि उनाव दिनै 10 बोसोर सोरबाया 12 बोसोर सोरबाया 8 बोसोर बिथांमोना कन्ट्रेक्चुएलाव मावदों दा बिथांमोना कन्ट्रेक्चुएल मावनायनि उनाव बिथांमोननि दरमाया दिनै 45 जाबायमोन सोरनिबा 47 जाबायमोन दा थिग बेबायदि अबस्थायाबो जोंखौ माने आसाम सरकारा मोनसे थुनज्लायनानै मोनसे प्रेसार खालामनानै बिथांमोनखौ गावसोरनि दरमाखौ माने गारनानैब्लाबो फिन बिथांमोनखौ रेगुलार खालामगोन होननानै SRD रिक्रुटमेन्टनि आन्दाराव मोनसे बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनानै बिथांमोनखौहाय जाय बिथांमोना 45,000 मोनदोंमोन 47,000 मोनदोंमोन सोरबा 50नि खाथि सहैदोंमोन बिथांमोना दिनै 32,000 लानानै 30,000 लानानै फिन गोदान मोनसे जारनायखौ बिथांमोना खालामदोंमोन नाथाय बे खालामनानै बिथांमोना 6 मास बा 7 मास बिथांमोना ट्रेजारिनिफ्राय दिनैनि तारिखआव बिथांमोना साख्रि दरमा लागासिनो दङ नाथाय दिनै नैबे जुलाइ दानाव मोनसे ओरैबायदि खैफोद गोनां मोनसे खबर बिथांमोननियाव सफैबाय दा बे खैफोद गोनां बे खबरानो जोंनि साफ्रोमबो माने SRDल' नङा जोंनि जाय बिथांमोना SRDनि आन्दाराव रिक्रुटमेन्ट मोनदों बिथांमोनल' नङा जोंफोरबायदि जायफ्रानोखि दिनै रेगुलार मावगासिनो दङ बिथांमोननि गोसोआवबो मोनसे आघात फैदों मानोना एखे फोरोंगिरियानो दिनै ट्रेजारिनिफ्राय जोङो दरमाखौ मोनबाय थायो जायफोरा रेगुलार बिथांमोना ट्रेजारिनिफ्राय दरमाखौ मोनो नाथाय बिथांमोनखौ मोनसे गोदानै मोनसे माने फान्डनिफ्राय मोनसे गोदान मोनसे सर्सनिफ्राय बिथांमोनखौहाय माने दरमा होनो नागिरदों बेनो जाबाय SNA स्पर्स होनाय बे जाय बियो सेन्ट्रेलनि मोनसे स्किम होननानै जों मिथिदों आरो जाय स्किमनि दारै लायोब्ला माने उनफोराव माबा मोनसे गोब्राब जेंनायाव बिथांमोना भुगिनो नांगौ होननानै जोङो गिखांनाय फैदों साफ्रोमबो फोरोंगिरि समाजानो गिखांनाय फैदों बेनि थाखायनो जों दिनै जों बिथांमोनजोंहाय माने जिहेतु जों अरायबो खौसेयैनो जों खामानि मावो मोनसे हारिनिनो जोङो मोनसे फोरोंगिरि हानजा हिसाबै जों बिथांमोनजों लोगोसे जोङो बिथांमोननि दुखुआव दिनै दुखुखौ लाफानो फैदों आरो आसा खालामदों आसाम सरकारा बिथांमोननि आरो जोंनि माने दाबिनायखौ माने मानिनानै बिथांमोनखौ जेरैबायदि जोङो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरा जोङो ट्रेजारिनिफ्राय दरमाखौ मोनो बिथांमोनाबो जाहाथे ट्रेजारिनिफ्राय दरमाखौ मोनो बे SN स्पर्स होनाय बे मोनसे सर्सखौहाय दाननानै जोङो ट्रेजारिनिफ्राय मोननांगौ बेखौनो बे दाबिखौ लानानै दिनैनि माने धरना कार्यसुचि खालामनाय जादों आरो जोङो गोसो गोग्गोमै जोङो बर' फोरोंगिरि आफादा अरायसम बिथांमोनजों थाफाबाय थागोन आरो बिथांमोनखौ जोङो सहाय सहयोग खालामबाय थागोन होननानै जोङो दिनै माने थिरांथा लादों आरो समायखिरा लादों बेखौनो खावलायनो थागोन जों जिहेतु जों बिथांमोननि आन्दाराव मावो जोङो दिनैनि थारिखआव जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ बिराद दक्ष मन्त्रि होननानै साननाय जादों
माने गोरोंसिन मिनिस्टार होननाय साननाय जादों जायखौ सानो बेखौनो मावनो हानाय होननाय बायदि सानो बिथाङा जुदि गोसो जायोब्ला बिथांमोनखौ ट्रेजारिनिफ्राय जुदि होनो हानायनि जुदि गोसो खालामोबा जों बिसास खालामो बिथांमोननि दरमाखौ ट्रेजारिनिफ्राय होनो हागोन होननानै जों बिथांखौ बिसास खालामो आरो डक्टर रुनिस सोलोंथाइ मन्त्रि बिथांखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो जों जायफोर फोरोंगिरि बिथांमोननि दुखु जारलाखौ बिथांमोननि माने दुखुखौ बुजिगोन आरो बिथांमोना जिथु दाबि दं बे दाबिखौ बिथांमोना फोलोमनानै होगोन आं बेखौनो सरकारनियाव आरज गाबबाय। दैबानानि समाव अनसुंथाइ होनाय सुबुंफोरखौ गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्रा बुंनायनि सायाव मनु देउरि बिथाङा गोख्रों फिनजाथाइ होदों। बेलेগৰ পইচা তুলি আমি সাহায্য দিব নালাগে, নিজৰ টকাৰে যদি আমি পাৰো সাহায্য দিব লাগে। আপুনি যদি মোৰ পৰা টকাটো তুলি আপোনাৰ বেনাৰখনত গৈ সাহায্য দিলে তেতিয়াহ'লে মোৰটো তাত বান ৰিলিফ নহয়। जब आसाम पे शिवसागर पे आदमी लोग डूब रहा था, मर रहा था, तब क्या आप घर का अंदर में घंटा बजा रहा था क्या? घंटा घंटे बजा रहा था क्या आप? अभी सब कुछ सॉल्व ऑलमोस्ट हो ही गया। सॉल्व होने का बाद आप आके भाषण देता है कि लंदन से डोनेशन नहीं करना है, लंदन से वो पैसा नहीं उठाना है, दिल्ली से नहीं उठाना है, उधर से नहीं उठाना है, उधर से नहीं उठाना है। कोई भी आदमी पगला नहीं है रे इस दुनिया में। आजकल का डेट में एआई का जमाना आ चुका है, कोई भी पगला नहीं है। सबका दिमाग में ये वाला है, मगज है, सबका दिमाग में है। आप बोल रहे हो 1 हफ्ते 2 हफ्ते के बाद आप आए हो आसाम ये शिवसागर में, उसका बाद आप बोल रहे हो वहां से पैसा कलेक्ट नहीं करना है, आसाम को जरूरत नहीं है कलेक्शन की। इंसान से बड़ा कोई धर्म नहीं होता। पहला बात, बूंद बूंद से ही बनता है सागर, बूंद बूंद से ही आप अभी जहां पे हो वो वाला पद में हो। आप सभी लोग आपको सपोर्ट करके आप ऐसा जनता को बहुत दुख रहा है, आदमी लोग बहुत खराब